उदखारि फिल्मनि माबा सिंगारमोन ना आब'आ मा मेथाइमोनथाय आंबो मोजाङै मिथिला खोन्थादो दे आब'आ एसे आइफोरा आफाफोर गोदोनि सिंगार गोजामानो जाहैबाय आब' साइन' आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों नै दिनैसो देखायनो मोनबायलै नोंखौ आब' खुलुमबाय आब'निसिम हेपि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आब'आ माबाफोर बुंनो गोसो जादों नामा लुबैयो मानो होनोबा बैसागुखौ मोजां मोनो नालाय दा जोंहा नैबे जोंनि दतमा आन्चलिक एबसुआ लांदां बैसागु खुंदों दिनैहाय दा बाहाय आंखौ हांख्राय हरदों नालाय बिनि थाखाय आङो दोंनैसो आङो बैसागु मेथाइखौनो खननानै नैबे आंनि फंबाय बिनानाव अनजालु अनजालिफोरखौ मोसाहोफैदों आरोखि खननानै दोंनैसोबाबो भिडिअआवहाय देखायखाबाय आब' दहाय खेबखादों ओमफ्राय सोर सोर बिथांमोना सिनायना लाबानो जाबाय गुबै नामा बेनोखाना आंना आलादा नाम गैबावला आरो बेनोखा आंहा आब' जायो जेनेबा नोंनिखौ फुलखौ खोन्थादो दे आब' साइन आंथ' साइन' ब्रह्म ना आङो जोनोमा जादोंमोन दुमब्रिगुरियाव ए दतमा दुमब्रिगुरि ओमफ्राय आब'आ उदखारि फिल्मनि माबा सिंगारमोन ना आब'आ मा मेथाइमोनथाय आंबो मोजाङै मिथिला खोन्थादो दे आब'आ एसे आइफोरा आफाफोर आंनो फैसा गरसे आंहालाय मेगन नुला आइफोर आफाफोर बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर अन्नानै फैसा हरदो आं बेखौ आङो 2000आव आङो जात्रा गान हिसाबै आङो खनजेनदोंमोन बेनि उननिफ्रायनो आङो बयजोंबो सिनायजानाय आङो मेथाइ खनगिरि जादों आरोखि आरो बैसागु मेथाइ दोंसे ससे ओरैनो आङो रोजाबना खोन्थादो दे बैसागुआथ' आङो फ्रायानो बैसागु बांसिन खनो माब्लाबा दिहुनगिरिफोरा आंखौ गोदान मेथाइबो खनहोयो दङ गोदान मेथाइफोराबो 15थासो दङ आरोखि ओमफ्राय आङो बांसिनानो बैसागु खनजोबो बैसागुआ आङो खनगोन आं फार्स्ट खननायाथ' बहुद खनबोदों बेनिफ्राय आङो सिगां खननाया रिगि रिगाङा दा रिगि रिगां रिगि रिगाङा दा रिगि रिगां कानथौला बिरबायनाय हाथरखि बोरैबा मामोनथाय बावबाय आं गोबाव जाबाय आङो बेस्थ'ना दा ओमफ्राय बहुद दं दस्रा बोसोर जोबनायनि संक्रान्ति दिनाव फै नुहुरनाय दांदुफुर हाजोआव मैगं मैला खानो दोनलाय आदा रामोनदा सिलायावला रामोनदा सिलायावला बेखौ खनदों आरो आं माथो बैसागुआवनो जों दामनानै मोसाबाय थायो बे गानखौ बे मेथाइखौ आरोना आब'निसो आरो बे मेथाइया ना खेलिलिं साइकेल गाब गाफा फैबाय नंगाफा गारि गाब गाफा फैबाय सानगाफा गोसोखांनायल' खालामलांबाय नों आदा आंखौ हांमा थानायल' खालामलांबाय बेबो आंनि एकदम बिराद लोगो लावदङा इन्टिबिलनि अर्जुन होननाय सासे इन्जिनियार दंमोन आंनि एकदम फेभारेट लोगोमोन आरोखि हौवाबाबो आंनि असे हिनजाव लोगो बायदि लोगोमोन ओमफ्राय दा बिथाङा सोरखारि जानानै थांबाय बाहागो गैया माथो खालामबावनो जों सानैजों अनेकथा गान सुजुनो नागिरबाय थानाय समावनो बियो बेहा बाहागो गाज्रि आरोखि बाहाय बियो सोरखारि जानानै थांबाय दा आद्रा जालांबाय बेहा आद्रा जाबाय ना अनेकथा गान खनदों जों
ज'नो ना औ बे आदा मुसुखा गयारि औ बे आदा मुसुखायानो आंखौ एकदमबारे बैसागु माबा मेथाइ खननो लांफैजेनबाय थादों आरोखि औ आरो जोंहा बे सार रहेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि आनसारानि बे सारानो आंखौ सिगांसिन मेथाइ खननायाव हेफाजाब होग्रोसिननाया बे सारानोमोन आरोखि बेनिफ्रायनो उनावहाय बयखौबो एसे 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 कनफारेन्सफोराव आङो खरास मेथाइ खननो थाखाय आङो फैबाय बाहायनो आङो दा खरास मेथाइ खनदाव आङो दा बेसेखिनिसिम आङो दा दङ आरोखि होमबा जाबायना आब' औ दे आब'निसिम आंनि ब्लगाव नुजानो थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आब'आ जे गावनि मेथाइखौ दोंनैसो रोजाबनानै होबाय दा मिथियैखौ नोंथांमोनाबो मिथिनो मोनबाय दा आब'नि मेथाइआ माबायदि दा आब'नि थाखाय बयबो कमेन्ट खालामहर आब'खौ सोर सोर सिनायोमोन आरो जाय सिनायामोन बेनिफ्राय लाइक खालामबानो जाबाय आब'नि नामै आरोना भिडिअखौ